दखानावसो थांलाबायनोसै दा गामिनि दखानावनो साबोर लोंहैनोसैलाय ओह बोथोराबो बिराद गरमब्रा लामाफ्रावबो रावबो लोगोफोरखौबा नुगोन ना नुवालै दिनैलाय हारसिङैनो दखानावनो साहाजों मालपवाजों सिंग्राजों आराम लोंहैनोसै आं गरमाबा जि गरम जाहैबाय बोथोराबो बेदरखौनो नायनांसिगोन खोमालै बाजाराव नङाबा दा ओंखामफ्रा खहाबनाय नङा माथो बुद्धि भाई अबेदि थांनो फैलायखो नोंलाय ओइ बाजाराव एसे बेदर नायलाबायनो आं ए दिनै बाजारमोन ना बाजारमोन थाङोबा थुदो ए आङो फैसाखौ थाइसेबो लाबाखैलै ओइ दा जागोन आं जाहोगोन ए बिदिब्लाय थांनायसै बोथोराबो जि गरम जाहैबाय अखाबो दोमैदोंमोनलाय दहाय नै दा सान्दुंसो ओंखारलाय लांबायसो माबा बेदर एसे लाबोनोसै लंपेन्ट गांसे लाबोनो नागिरदोंमोन आङो बिदिसो जादों आंना माबा फैसाखौनो आं बावबोदों गामियाव लोगोफोरजों बबेबा दा लोगो मोना बबेबा बेरायलाबाय दे फैदि दा नोंखौ लोगो मोनबाय बिदिबालाय दखानाव थांनायनि जानोसै साहा खाबसे खाबसे लोंनो फैनोसै गरमथार जाबायब्रा उदिबाय आंनिथ' न'आव मोनबायलै बिदि न'आलाय बेनो दे माने बिदिबा दा दे औ मालाबा लोगो मोनलायसिगोन औ दे थांगोन गोदै दैमोन नानानै जानोसै ना दासो दैमोन मोनलायदों बारा होलासो गोथाव जामारोथ' मानसि बिफाव बुरजा मानसि जाखो जाखो माथो खालामनो सिंग्रा बेखार खावसे बागा माने खावसे बागा जाजोबबाय बिसोरो माथो खालामबावनो गारिखौ जयैनो बायबाय नालाय जों गासिबो जाजोब्बाय गारिखौ जाजोब्बाय बिदिसो जायो होनबा माबानिल' गारि बे 1000नि मोजां नुदोंथ' गारिखौ मोजां दंजोबा बांगालफोरनि बुस्थुसो बियो इन्सुरेन्स बानायनानै गासै थांबाय आरो 1 लाख थांबाय आंनो गंसे नांगौमोनलै बिदिखौ मोनब्ला साइकेल बोरायखौलाय बेसेबां सालायबावनोब्रा बेबो जायोब्रा नोंनि सालायनो लकडाउनबो जाना होबाय बेखायनो नों साइकेलजों बेरायबाबो उफाय गैया जायोलै बिबो जायोलै खावसे बागाफोर जायो बिबो जोंलाय सोरानो रावबो हाया जोंथ' बिदिजों जायो नोंसोरखौ समाजा मा साननांगौ जाखो मोसौ मुखारि लाया मा लायानो बेरायथिंलाबायनाय नुवाखै लाखायो जोङो गांफा दंजोबखायो जोंना फालथु जाबायलै नोंसोरखौ गामियाव लांनानै फरायनायाव लांनानै एसे दोनहैनांसिगोन नङाबा जानाय बिदि नङाब्रा मा बर'जों बर'
गोथां समावनो अनलायखानांगौलै हा गोथां समाव अनलायाबा थैनानै हाखराव अनलायहैनोसै नामा नोंसोर नोंसिना होमबाबो बांद्राय जायोना है बिदि नङाब्रा गोथां समाव बेरायालाय गोथै समाव बेरायनोसै नामा एफा एनैखौलाय बेरायखायोना बिदि जानाय नालाय नोंसोरजों मा जायाब्रा दे थांदो दे थांदो सानथ्रिफोर गाखो नोंथांमोन गाखो गैला बिमा-बिफाफ्रा बुजायोना बुजायलाब्रा खावसे फाग्ला मानि खावसे फाग्लायानो जामारमोनलै बे गथ'साफ्रा दिगदारसो मोनलायलांसैलां आजिखालिनि जुगनि सेंग्रा गथ'फोरखौ आंहासो बांद्राय बुंफ्लांलायलांबाय नामाब्रा मालाबा लामाफ्राव लोगो मोनबा आंहासो मानि जालायगोन आंलै थांसैलै आंबो बांद्रायसो बुंफ्लांबाय खोमालै सेंग्रा नुनो मोना आजिखालि नों खावलाङामोन नोंलाय नंगौ ओमफ्राय नों सोर जाखोमोनलाय आंखौ सिनायासै बुथेखौनो नोंसोमोन हाब खावला थांना नोङो माथो लोंनोबो लोगो मोनाब्रा नोङा खोथाया ओरैबायदि जाहैबाय आङो थारमाने लोंनायखौ एसे गारबायमोन नोंसोर गारबायसो माब्लानिफ्राय गारगोन नोंलाय एसे गोबाव जाबाय जानायालाय बिदिनो बोसोरथाम बोसोरब्रैसो जाबाय दानिसो नोंनि लोगोफ्रा ओरै बाइकजों मालाय बिसिना बिमा बिफाफ्रा मालाय माहाजोन नालाय थारमाने जोंनिया साइकेलजों बेरायग्रा नालाय मालाय बिसिनो बाइक गारि घरा दङ थाखा फैसा मालाय जोंहा बिदिनो गैया जाहैबाय नालाय बेखायनो गारिया जिरायनानै रायलायनोसै साइकेलजोंलाय मा गसंना रायलायबाय थाबावनो दे नै बावनो जिरायनोसै मोजाङै जिरायनानै रायलायनोसै खोना बहाथो थाङामोन नोंलाय खावला आङो नै बैयावहाय गामिनि बे ओरै एसे खाथियावहाय माबा दाउसिन बासा नुदोंमोन आङो दाउसिन बासा माने थारमाने एन्जर बासा ओमफ्राय आङो एसे थुफांनायावनो फियं बारबाय मोनाखिसै बिदिसो जादों होनबा थारमाने आङो बेखौनो दा सिफ्लेनानै ओंखाम गोजांजों जाहैनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय नोंहालाय अबाव थाङामोन आङोलै बैहाय ब्रिजआव दसे बेरायहैलाबायदोंमन बैयावनो नोंनि लोगोफोरा बिसोरखौ लोगो मोननानै दसे रायलायामोन आङो माथो जालाया माबा गारिजोंनो फुख्रेमलाबायनो नागिरो बिसोरो नोंबो थाफासिगौमोन ना नामाव आंहाथ' बिदियाव गैला जाहैबाय आंखौबो बैयावहाय बिदिनो सौनो नागिरलांदोंमोन ओमफ्राय आङो एरायनानै थाखादों गोजाननिफ्रायनो ओमफ्राय थारमाने खोथाया ओरैबायदि जाहैबाय थारमाने बिसिनि आखला बारा मोजां खाला अबावबा थांनानै बिदिनो गान्जा सोबनायनो बिरि सोबहैनायनो दखानफ्राव बिदिनो दादागिरि खालामनानै ओरैनो बिरि गय सिगारेटफोरखौ सोबलाबायो जाबोलाबायो खोनाखादों आङो बिसिनि बिमा बिफाफ्रालाय बिसोरखौ माथो बुंबावनो बुथि बाहाय बुंनाबो जाया दानि गथ'फ्रा बिदिनो जाहैबाय सामफ्रामबो बिरि सिगारेट जौ मा खालामो मा मायो मालाय बिमा बिफाफ्रा हाजिरा बाजिरा मावनानै ओरैनो फिसाफोरखौ फोरोङो लेखा थेखा फरायना मोजाङै मोजां साख्रि लानो थिनो नाथाय बिसिनि उल्थासो बुथि बाहाय थारमाने बिसिनो जानाय लोंनाय खालि इन्टारेस्टल' नांगौ आरोखि ना लोगोफोरजों बिदिनो ज' थाङो जालायो लोंलायो 12टा 1टा 2टा गाहामसिम लोंहैयो जाहैयो नै बिदि आरो खोथाया ओमफ्राय नोंलाय गारबाय लोंनायखौ बेखायनो आङो बिसोरजों आङो थानानैनो एखेबारे हारा हाबजोबथारखाबाय बेखायनो गारथारबाय आरो लोङोबालाय थुदो लोंहैनोसै सानैजों दसे लोंला गारबाय गारथारबाय दे थारमाने गारनायालाय मोजांसैलै आंथ' आरो गारनो हाला माथो मानो एकदम बिखा बिखुफ्रानो बोथाबबाय थायो देखो बिदियानो गाज्रि बुजिबाय थारमाने एसे लोंनायखौ एसे फिसा खालामनानै गारथार खोनाबाय फिसा खालायनानै फिसा खालायबावनानै आरो फिसा खालायबावनांगौ थारमाने गोसोखौ फिसा खालामलांनानै गारनो थिनदों आङो मानसिखौ फिसा खालामनो थिनाखै दे गोसोआखौ फिसा खालायजायो होनलाय दाथ' साननांगोन होनबाथ' आङो खोनाबाय बुथिबाय थारमाने गिदिर साननानै गिदिर जायो जाहैबाय नालाय फिसा साननानै फिसा जायो थारमाने जोंनि मानसियानो फिसाखा नालाय गरिब गुन्द्रानि
माबा फिसा नालाय ओंखायनो फिसा लेभेलाव साननांगौ जायो आरोना आंथ' बेफोरखौ बारा हमदांनो मोनलाय लाङासैलै नों बुंनायखौ भाइ र' आङो एसे टाइम नायनोसैलै बाबारे माथो 5:50 जाबावबायसोनो बुदिबाय हाब मालाबानो मा मडेल जाखो नोंनिलाय लक खुलिनायालाय ए माबा बुदिबाय थारमाने सरकाराबो आथिंजों खुलिलायनाय औ मबाइल बानायसै नालाय कम्पानियाथ' अनेक ओंखारबाय नालाय अ आइनि फनबो ओंखारबाय बिब'नि फनबो बिनानावनिबो गासिबो दानो थारमाने आथिंजों मानिबो थुग्राबो ओंखारलायलांबायसो हाब बिदिबो दंनाय लासैनालै हरलाय नायनो माबायदि मबाइल इयो औरा बिदिनोसै मोजांथ' मोजांब्रा कि टिम ना इ टिमबो दंलायो माथो नै मबाइलाव औरा आं बेखौनो लायनो सानदोंमोनरा बुथि भाइ बेखायनो वालपेपारखौनो गां दोनखानाय आइहाय मोजांथ' मोजां मोनबा आंखौबो खबर होदोलै मोनसे मालाबा दे जागोन दे बुथि भाइ आं उनावहाय सेकेन्ड हेन्डफोर माबानानै लागोन दे बिदिबालाय थांनाय जासिगोन नामा थांनाय जासिगोन टाइमाबो मोनाबाय नै दे होमबालाय थांबाय दे बुदे औ दे थांदो आं थांबाय औ दे भाइ थांलायनोसै बिदिबा मालाबा सानैजों सापागुरियाव रेस्टुरेन्टफ्राव हाबनानै मोजाङै जासिनोसै सिंग्रा जालाय खजा जालाय निमखि जालाय दावदै जालाय बिदै जालाय गासिबो फिलाप जाखाथियाव आं नोङो दे बिदिबा बुथे भाइ थांलायनोसै दे मोनाबाय टाइमाबो आंनि दा हिनजाव रायथारगोन Udah, baca lagi mana di nih leng sih ini silai. Ada kurang nggak karena bra. Udah leng cek. Dengan mana sekarang lewat deh. Sende, jodoh lagi ya. Oh, baca lagi jodoh lagi ya. Jodoh lagi, baik. Kongsilah udah. Singgah percaya deh, jangan dia kira deh. Labu dulu, kang ni asal lawan deh. Hei, ludo. Coba ngabe dulu. Coba tuh मोजां जागोन. Ha जाग्राफोर जेबो लाबोथाराखै. लिबुआलाय फाग्लादों लायाखै? ओइ, नोंबोथ' लादोंमोन ना लिबुआ? अ, थाइसे. हानदो। ओइ, बाजै दाबा लाबो. संख्रि बानलु लाबो. संख्रि बानलु लाना फैदो. एसे दावखोदो. दावखो. Này làm vậy. Được. Lực. Bangsai मोजां लिबलाय नाङा लै. मोजां लिब्रा. मोजां नांलाय गौ फाग्ला. दे. लोंदो. Haap, माथो आलु लायथारोब्रा. सालाय माथो जौआलाय. Karmaya. जादो इबाबो फाग्ला बे लिबुफोरजोंसो जौ लोंजाबाय थानानै लोंजायो गरम बोथोराव माथो फंबायफोरसो फैदोंलाय इयो नै माथो आदायाबो लोंगासिनोलाय लोंगासिनो फंबाय खाजिबो गैया खुजिबो गैया ओरैनो लोंगासिनो जिराय र' फंबाय र' दे फंबाय दे जिरायदो खाजिफोरबो गैयाब्रा फंबाय बेजोंनो लोंगासिनो माब्ला फैगोन माब्लाबाखो आंलाय मिथिलाय लाङासै दासो फैदों नोंबो बिदिबाथाय फंबाय माबायदिथो जौफ्रालाय मोजाङानो आंबो बेखौनो लोंगासिनो दं एसे न'आवनो थ्रो लोंबाय थायोलै आङो दे जोंबो लोंगासिनो Hai, oरै फै गथ'फोर हाब माथो सेंग्राफोराबो दंफैब्रा बलाय औ आंसोमोन लोंनो नामा नोंबो लोंनोनोथ' फैदों मानोथो फैदों फंबायसो माथो औ आजिबा खामला लाबोलाय खामला फंबाय बिदिनो नि खामला लाबो जिरायदो बुदे दे जागोन दे थिगसे लोगोन जों बोरै लोगो मोनसनबायोब्रा आं बिदिखौसो नागिरखायो दे फंबाय दे खाप गंसे लानानै फैदो खाप
deh lunane hidup जोंसो बायनायलै बांद्राय गोबां होनना बिनो बांद्राय होनाङा बुथिनो जाबाय बायनायसो हाबबारे उन्दुग्रानो बारा फैसालै मालाबा गंसे हाबायानो नोंसोरो बहायनिफ्राय लोंबायब्रा फंबाय आरो लिबु खाजिबो माथो जानाय नायनोसै आं हले बारा जानो आलासि लासि जौआ जोब्बा माजोंबा माजोंबा जागोन खाजिया जोब्बा माथो गोसैथारलै लोंदोलै जुवा लोंदो फंबाय लोंदो जुवाथ' गैलालै एबारथ' बायनांगौआ नोंनि फाला बिहरदो जागोन बाजै कवार्टार लाबोबावनाय जाबाय जाबाय बेनो जासिगोन खोमालै सिगोन दे लुना होदो दे फंबायफोर साब्रै इसे दंखायोमोनलै नो जाबायलै जाबाय थांनो हानाय नङालै थांनो हानाय नङा दा जाबायदि नांला देलै मोनबाय लोंनो दे बोथों फंबायफोर दे जाग्राबो गैलाब्रा जौफोरबो गैया जाहैबायब्रा फंबायफोर बारा मावनायबो जाया लकडाउन बोथोर माथो खालामनो दुरबल जानानै दङ ना जासोबायबो माथो नांलायबाय नै बुथेने हाफ्राव उन्दुग्राना नाङोलै खर'आनो फिसा खाथारलै बिना ब्रेनानो गैला लोंनाय लोगो लोगो जाबाय मानसियानो फेखाथारलै सामफ्रामबो लोंनायनि बुंदोंफ्रानो गैला लाला जौ खावनानै लोंबोदों बेयाव फुराबो आं थांसैलै सेंग्राफोर दे फंबाय थांदो दे फंबाय मोजाङै मोजां थांदो दे फैसा लांबाय दं बिसिबां जाखोथाय दाख्लैनि बाखिजों दिनैनो देरस' जाबाय 150 जाबाय ने बाजै सिखारदो दे आदा जोंबो थांलायनोसै होनबा दे फंबाय दे मालाबा लोंफैनोसैलै आदा दे मालाबा हैसै फंबायखौ दे थाबाय थुदो दे बाजाय थाथ'लाय दे फंबाय माथो बाजै लावगिनि जौआ नाङादोंलै मोथोनो गंसेया नांलायबाय रुबाब थाबनैसो मोनलोंबावब्लालाय मा जागौमोन फ्लाटसो जानो हागौमोन दा माथो जोंखौ जेबोआनो जाया खर'फ्रानो फिसा फिसा नालायब्रा जोंखौलाय माथो जेबोआनो जागोन नांबायबो माथो चला हो बेयाथ' लोंनानै फेनानै फैबायलै दा लामाफ्राव बहायबा लोंनानै जोंहासो बुरनाम जाबालाय बेनोथ' जाबायलै जाखागोन गोलैबायनानै थायोब्ला मा जानांगौ बियो मानसिया जोंखौ बुरनाम होनांगौ बुरनाम होगोनलै बियो खर' फिसा मानसिया लोङोब्ला ओइलायथ' होनो बुथे रायलाय लोंनो हाबा मानो लोङोब्रा बुथेथ' न'आव दोनलांसै जों खामानिखौ नायनो लोंनोनो हाया देवगलांगोनलै बे फाग्लाया लोंनो हाया मानो लोङोब्रा ओरै लादों नायनो गबोनायनि जायालै बेजों लाफाजायालै बेखौ गोलैगोन बुथेबाय माबा बुथे ओइ सेंग्राफोर आंनाथ' न'आबो मोनबायलै नोंसोर दोनलांलायदो दे नोंसोर दोनलांलायदो दोनलांदोल'